लड्डू से होशियार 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 भारत लड्डू से होशियार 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 भारत लड्डू से होशियार Putri University Basau Putri University Basau आङो बे सोमावसारनायनि जायनाखि थांखि बे थांखिखौ बिथा खालामनानैहाय जेनाखि आंनि बुंनांगौ बाथ्रा बा दाबिया बेनो जोंनि नायल' जाल' गंसेल' जेनाखि इउनिभार्सिटि बड'लेण्ड इउनिभार्सिटि बे बड'लेण्ड इउनिभार्सिटियावहाय जायफोर बिथाङा सासे कालप्रिट हिसाबै गनायथि मोनसेयावबो सिनायथि मोनसेयावबो बारे एरिया सासेयावबो दिनैसिम माने भाइस चान्सेलरनि बिबानखौ लागासिनो दङ। बेयो जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव आरो इयुन जोलैनि थाखायबो जोबोद दुखुनांथाव। बेनिखायनो जेरैखि जाया मानो सरकारनि थरनिफ्राय बेखौ मोनसे पजिटिभ एक्सन लानांगोन आरो बिथांखौ जेरैखि जाया भाइस चान्सेलर बिबाननिफ्राय बोखारनानै गोदान भाइस चान्सेलर बसायनानै एबा थिसननानैहाय जोंनि दानि आरो इयुनाव फैबाय थानाय जे फरायसुला इयुन जोलैफोर माने फिउचार जेनेरेसन बिनि फारसे दावगानायनि हाबाफारि मावनांगौ बेखौनो आं खावलायो। थेवबो आंनि जे मिथिगौ जे लाइसाम बादि बिथाङा जे समनिफ्रायहाय भाइस चान्सेलर बिबानाव दङ बे समनिफ्रायनो बे इउनिभार्सिटियावहाय जे समाव जे रोखोमनि माने माबाखौ आनजादफोरखौ खुंनांगौमोन बेबायदि रोखोमै आनजादफोरखौ खुंनो हानाय जाबोआखै। लोगोसे जे समाव जे रोखोमनि रिजाल्ट होनांगौमोन रिजाल्ट होनायनि बेलायावबो बिथाङा गासिबो फेलियर जाजोबदों। माने थि समाव बिथाङा रिजाल्ट होनो हायाखै। लोगोसे जेनाखि डकुमेन्टस पास जानायनि उनाव जे मानसि डकुमेन्टस मोनो बे डकुमेन्टस बा सार्टिफिकेटफोरखौबो बिथाङा थि समाव होनो हायाखै। बेनिखायनो बिथां बायदि सासे ओरैबो नंजोबा फरायसाफोरनि जिउखौहाय एबा इयुनखौ फोजोबस्रांनानै होग्रा सासे लुबैसुला माने रांनि बाथ्राखौल' सिन्था खालामनानै गावनि पकेटखौल' सिन्था खालामनानै सोलिग्रा बिथां बायदि सुबुंखौहाय बेबायदि इउनिभार्सिटियावहाय बियो थानो मोना आरो बेखौ जेरैखि जाया बोखारनांगौ। बारि हालामाव जितेन्द्रनाथ मुसाहारि डिग्री कलेजाव जोङो मोनसे सोमावसारनाय हाबाफारि लादों। बेयो गुबैयैनो जाहैबाय जोङो बड'लेण्ड इउनिभार्सिटि जायखौ जोङो गोबाव सम बर' फरायसा आफादनि दैदेननायाव सोमावसारनायनि गेजेरजों जोंनि बिटिआर हालामाव बे नायल' जाल' गंसेल' बड'लेण्ड इउनिभार्सिटिखौ मोननो हादों। दा बेवहाय गोबाव समनिफ्राय जोंनि भाइस चेन्सेलर बिथां लाइस्राम लाडुसिं बिथाङा माखासे करापटेड हाबाफारिजों बाहागो लाफानानै नांथाबनानै जे जोंनि मुलुगसोलोंसालिनि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जे रांखावरि बिथिं आरो बेवहाय सोलोंथाइनि जे थासारि बेफोरखौ गुबुंले खालामगासिनो दङ। जायनि थाखाय जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे बर' थुनलाइ आफाद आरो जोंनि माहारियारि आफादफोरा बिथांखौ बे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिफ्राय बोखारनांगौ होननानै जों गले गले आपिल खालामगासिनो दङ। नाथाय बिथाङा दिनैसिमबो मा जाहोनाव बा माबायदि टेकनिकजों बिथाङा गावनि बे मासिखौ आजावनानै दंगासिनो दङ जों बेखौ बुजिनो मोनाखै। दा जोङो बेखौ मानगोनां गभर्नर बिथांनिसिम बेखौ जोङो सोमावसारनायनि गेजेरजों फोजोबस्रांनाय दिन्थिहरगासिनो दङ। नाथायबाबो दासिमबो बिथाङा बे हाबाफारिखौ बिबानखौ लागासिनो दङ। बिनि थाखाय जोङो दिनैहाय जोंनि पर्बतजरा हालामावबो बासबारि दखरायाव थानाय जोंनि जितेन्द्रनाथ मुसाहारि कलेजाव जोङो मोननै दखरा बर' फरायसा आफाद जेरै मंलाजरा आरो बासबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे जोंनि पर्बतजरा जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो बासबारि दखरा बर' थुनलाइ आफादनि गासै मावथिफोर लोगोसे बे फरायसालियाव फरायनानै थानाय फरायसुला फरायसुलि ओनसोलनि रायजो राजा सुबुं बयबो जयै जोङो मोनसे खुद्रिनाय हाबाफारि दिन्थिहरदों आरो दिनैहाय जोङो बे फोजोबस्रांनाय हाबाफारिनि गेजेरजों लाइस्राम लाडुसिं बिथां भाइस चेन्सेलरखौ बोख्लायनांगौ होननानै जोङो गोख्रोङै थांखि लानाय जादों। जों हास्थायो जोंनि नायल' जाल' गंसेल' मुलुगसोलोंसालिनि जे भाइस चेन्सेलर बियो जोंनि मुलुगसोलोंसालिनि जौगाथाय हाबाफारिखौ मोजाङै मावनो हानाय बायदि सासे गोख्रों आरो जों गनायथिनाय बायदि मोननांगौ होननानै जों दिनैनि बे मेलनि गेजेरजों हांख्रायहरनाय जाबाय। गोजोन्थों। जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफाद लोगोसे जोंनि माहारियारि आफादफोर जिरायनानै थानाय नङा बेखौ जोङो गले गले नाजाबाय थागोन। मानोना जोङो बिथांखौ जों मिथिगौ जे बिथाङा सासे कालप्रिट माने बिथाङा जेल जानाय सासे सुबुं लोगोसे बिथाङा गोबां करापसनजों जड़ित जानाय। गतिके जों बिथांखौ बोखारनायखौ जेरैबाबो लुबैगोन आरो बिथांखौ बोखारागौ माने जों बे सोमावसारनायखौ लांबाय थागोन।